बोर जालायबाय नै ओंखाम गोरलै जालायबाय नै नुदों ना नाजों ना एवग्राखौ खेबदो एसे जोंना नै एवग्राया बाजैया बिराद गोसो होना एवगासिनो मोजाङै खारनानै वाव गारसनदों नै रायजोफोर जाहा ना बोखांलायबाय आरो ना ओंखाम गोरलैनि नै नायदो नाया बादि 30 केजि जाखाबाय दा जों आवराय गारसे हरलाय मासे हरलाय मलायनां नै बेखौ जानोसैलै आं आइनानो गोजायो बियो नै पारफेक्ट ना पारफेक्ट जाबाय होदो दे अखालाय नै रायजोफोर जोंना नै नाया नायदो आरो ना ओमफ्राय खारामानि दोनहैबाय बेबायदि ओमफ्राय दा नै बे सायगासिनो बाव ओमफ्राय नै जोंना ब्र'आ सायगासिनो होख्लायगासिनो नै ओंखाम गोरलैनि आरो ना रायजोफोर नै बाल्थिंसे जाबाय बाल्थिंसे बै बाब्राबनाया ना गिदिरानो नाङा सालानो गिदिर दङ बोराय नै बाल्थिंसे जाबाय बाल्थिंसे नै लागाय नै ओमफ्राय नै बिराद बुरजा आटाय सायबावगासिनो आरो नै ना मावा ना मावाया जोंनो थिग खावखागोन गोराना गारदावनो हाखागोन दा नै सायसिगासिनो माखासे सायखांनानै दोनहैबाय न'आव दा नै आबैबो दङ दै खावनो हाबावो आरो नोङो दे खावदो दैखरबो दङ ओरै मेचिनबो दं ओरै दमखलबो दङ नै एभेलेबेल दैयानो दै नाहर उनथि जाबाय नै मा होनो उखुन्दै खुदोंना ओरै नाहरनो हाया लाजिबाय नै उखुन्दै खुबैनानै गोनो बिराद उखुन्दै खुयो गेसैसो बने अर सुबावनाङा बाथौनि रुथुबुलि बाथौ आरो ना रायजोफोर ओमफ्राय साय सालामिया नै जोंना सोलिगासिनो फुजाया ओमफ्राय बे बाथौ थानसालियाव जोब्बाय आरो ना ओमफ्राय ओरै इसिं न'मा न'आव जोंना मन्त्रगिरि जानागुरु जिम्मादारिया दा मन्त्र गायगासिनो दं आरो ना दा फुजा होगासिनो दङ नै ओरैजाय साय सालामि दाउसा फारौ बुलि बाथौ नालाय दाउसा फारौ बोलि होयो आरो ना रायजोफोर नै ओरैबायदि समायना रमायना बाथौआ बे दै गुदुं आरो ना रायजोफोर दा फुजा जोब्बा दाउखौ बेहाय दै गुदुङाव सोमब्रनानै गां फुगोन आरो ना ओमफ्राय गोदागोन गोथाव संजागोन नङा होमबा आदा लाबो अमा बेदरा नङा अमा बेदरलै रायजोफोर मोनबायबो ना वाव जाग्रो जाबाय आरो दाउनि दाउ दंबावो खफि लाब्रानो सासे गोजा लोंग्रोबाय गुदुं जानायनि लाल साहा मोननो होबाय आहा लाल साहा दे आवराय गोरान वाव गारदावनोसै नङा होमबा ना बाथोनजों गारदावनोसै लागाव ना बाथोनजों गारदावग्रोनोसैनो दे फुला रायजोफोर जानायानो आरो ना ओंखाम गोरलैयाव फुल जासिजोबगोन सामफ्रोमबो जेबो गैया आरो ना रायजोफोर आंथ' आं जानायावल' सौग्रावखायो आरो ना रायजोफोर मोनसेबो ओंखाम गोरलैया बारग'खाया आंजों लागाव लाब्रा एरफुगासिनो रायजोफोर नै दे होख्लाय बाजै गावदों नै होख्लायगासिनो हाया दे उदैया माबायो नों जादों जागोन नै नानि नों मानो फैदों मानो फैदों ओंखाम गोरलै जानो फैदों ओंखाम गोरलै मानो फैदों आजा मारै दे फैदों होनब्रा फैदों ओंखाम गोरलै जानो फैदों ना हासमलानि प्राइस रानगासिनो हलाय मोनसेल' हरब्रा गेब्रेजोबगोन नामाखो टेब्लेट जोंना नै आब'आ खनासो दाउ गोदाव खुमाना दंगासिनो मेल्ला हौवा सेंग्राफोर दङ रावबो गोदाया नै जोंना आब'आसो जि मोजां गोदायो साफानो जोंना संगासिनो गोदागासिनो हौवाफोर जोगो दं नङाबा नायनो रायजोफोर जों मालाय गामिसो जाबाय नालाय रायजोफोर आलासि
बाराबो हनै मालाय हौवाफोरखौ आं गोदाखै मा होनोथाय नै जोंना ओंखाम गोरलै बिगोमाया रायदों मावैनि होननानै हौवाफ्रा ओरैनो जिरायनानै दंगासिनो दङ दंगासिनोथ' बे दा बिसोरनो गोदोना खर'आव गोथावखौ होगोन थावैखौसो होगोन थावैखौसो आखुफोरनिखौ दागोन दे खादानि गोदाना लांखांबाय रायजोफोर खादानै माने हानाय जायैफोर हानाय जायैफोरनि अमायानो 18 केजि गाहाम 20 केजि अर्डार होदोंमोन आरोना ओमफ्राय सेरनैया दस्राफोर लांदों आरोना ओमफ्राय 18 केजि लाबोनाय जाबाय अमा बेदरखौ ओमफ्राय दा नै दाउबो हाबाय दाउ हानायबो दङ बयनिखायहाय जानला मोनला होनलाबाय थाबाय बेबो आब'सो गासिबो आब'सो ए बियो बयलार दानना फाननायनि एक्सपिरियेन्स दं बिसिनाव एक्सपिरियेन्स पाटगाव बाजारनि रायजोफोर जोंनिया एरिया लकेसना जाहैबाय माने पाटगाव आरोना क'क्राझार डिस्ट्रिक्ट दाउबो गोदागोन आरो बयलारबो गोदागोन आरोना गासिबो एक्सपिरियेन्स दंखाजोबो जोंना बर' आइजोफ्रा जेरावबो आखा फाखाखा होननानै बुंजायो आरोना रायजोफोर थागान्दा ना नै रायजोफोर फुख्रिनि लकेल ना नै गारसनबाय थागान्दा बियो थागान्दा बिराद सलिड गोदौबाय नै बाजैया मालाय एरसिगासिनो थागान्दा ना नै ओरैजा कबि आलु लाब्रा अमा बेदर मुंखांबाय नै रायजोफोर होख्लायगासिनो जोंना नै दाउ गोदागासिनो दायो रायजोफोर एकदम एभेलेबेल नै जोंना रथ'बुलि बाथौ नालाय जोंना एकदम हानायखौल' मिथिगौ आरोना नै फुरा हानाय नै ओरै गोदाखांबाय नै होख्लायगासिनो दायो ओरै आरो नै सायगासिनो आरो नै सावगासिनो सावदों नै ओरै माथो सावलांबावाखै मासेखौ जा गिदिर दङ नै नेट नै दंबावो माबा फुरा 1.5 केजि दङ आरोना रायजोफोर बे मासेयाव केमेरायासो फिसा नुदों आरो 1.5 केजिनो बारगोन नै बेयो फुरा 2 केजि जागोन 2 केजि ओरैजायबो मल होगासिनो नै रायजोफोर जोंना ओरैजाय बिसोरबो रायजोफोर एकदम खामानियाव बेस्थ' दिनै उफाय गैया जानांगौ आरोना ओंखाम गोरलैयाव ज' बेनाव जालाय ग्रोमनो नङा होमबा औ दा जाखावदों नै औ ओमफ्राय नै आबै बुरियाबो जोंजों बिराद हेफाजाब होदों दहाय ना हमनायाव एकदमबारे गोदो गोदायनि 80 बोसोर ना 100 बोसोर 80 बारा थासिगोन 100 थांनाय नङा ना दा बियो जोंजों दहाय ना हमनायाव बिराद हेफाजाब होदों आरोना एकदमबारे ना मावा सायदों औ एकदमबारे बिराद हेफाजाब होबाय एकदम रावबो गैयामोन आरोना हिनजावफ्रानो एकदम दासो नै एसे नुजाफैदों दहाय बेस्थ'मोन खोमा ना नै नोंखौ नुबाय उनथिंनो आंखौ नोंहासो नोङो आङो बिखौ बे दख'ना फायखारि खेबफेराखैनो दख'ना फायखारि बेनाव बायनो हागोन हाबाय खेबाबो नुगोन आरो नोंखौ दख'ना फायखारिखौ दामाने खेबथाराखैना रावबो जोंनाव पार्कआव खेबाखैथ' आं खेबखांबायलै मालाबा खेबखांबायलै आं 2 बोसोर जाबाय दां 2 बोसोर जाबाय दां एसे होदों नै जों दा बेखौ जागोन ना जादों फुख्रिनि लकेल आयौ नै देखौ हामजोब्बाय नै जौआ लाबो रायजोफोर नङा हिनजावफोर नै जोंना होख्लायसोलाय नै गाटावसोलाय गोरानजों रायजोफोर लागाय साखिनायग्रोबाय लगायगोन आरोना जोङो नै दाउ सेक होनाय नुबाय दा बानलु जिरा मस्ला संख्रि हालदै लाखाजोब्बाय नै हाउ टु रेडि दा लगायनाय सम दा गोदाबाय नै बरिया गोथाव जासिगोन मोनजाखायाखैना दाउ खर' हामा मोनो आरोना रायजोफोरजों एसे गारदावबाय गोरानजों दाउ आथिं गांखं जाबाय ओमफ्राय सेक होनाय जाबाय ओमफ्राय गोरानबो लाबाय आरोना अमा खाजि लाबाय हांसो खाजि लाबाय दाउबो ओरै गारदावगासिनो बोना हो नैबे दाउ खर' आंनि
Ăn naबो बावदोंसो ना này đây Này, बेबो जासिगोन गोरानजों này à này bây giờ chính là hoang dã đấy rồi này con nâng ra được muốn nâng दखाजि đâu có gì 아유 दखाजि đâu có làm gì vậy दाउ गोरानसो cứ làm chứ दिनैनि गैया nhìn nó yêu quá xin chứ लागाय गोरान दिनै एवगासिनो गोरानबो दंबावो दङानो गोबां à ngu à आरो सासे दङ 여기 라 야 lưng quá xin nè Macam kita lưng apa lưng? apa boleh nih Mana bani lưng, mana bani lưng orang. नोगोरनो बियो मिया haji gua ada fai nữa मन'स्लो नैबे दाउ गोरान मावनाय दाउ गोरान आरो लकेल दाउ माबा हागासिनो होगासिनो मेलेम गोनांखौ जानो लुगैदोंमोन आङो ओंखामफोर होननानै ओंखाम गोरलै ना जों ओंखाम रानना होबाय नै ओंखाम ओंखाम गोरलै रायजोफोर ओंखाम गोरलै ना बेदरखौल' रानलै नै जाबाय आरोना स्रायनो ग्रोमनो ओरै जाबाय नै बेदरखौनो राना दे बेदर लाबो ओंख्रि लाबो ओंखाम गोरलैनि माइ गोरलैनि जोसाया रानना हो माथो मोदोमलायथारबाय जोसानो गोथावनो ओंखाम गोरलै दै जोंहा ओंखाम गोरलैयाव दंफैयो एसे गारदावफैदों आरोना रायजोफोर ओरैबो जाबाय नै आदामोन ओरै बेदर रानबाय नै बेदर अमा बेदर बियो अमा बेदर रायजोफोर बेखौनो आगैखाय मोनबाय दा अमा बेदर दं दाउ दङ ना दङ आरो खफसि आलु लाब्रा दङ नाबो मोनबाय अमा मोनबाय दाउआ मोनथ'वाखै र' लाबोगोन अमा मोनबाय अनला दाउ दंबावो ओरै ना रायजोफोर फुख्रिनि लकेल बायजों हाननाय नैबे दाउ खर' nैबे दाउ खाजि एवनाय Nangla. No. Nih, ibu aku. Kita saudara ni kamu ni. Nama kau tu macam mana macam mana? Ini lagi bang tu ya ni sino. Ada bisa tadi minum ya. Nơi phải được ạ. Kiwi, baik. Mula juga pakai lưng này một chút. Lưng này không lăng đâu. Không lưng nó phát là chưa là lưng rồi. Già này có hơi bị nặng à? Hoặc là chưa là lưng này không đưa phát là lưng này có. Ara kau si uri semua selain anggur. Ornek kau. Vậy là nướng ra nó ra đây. Nah, anggur di sana apa lah? Ai nào buồn lên bên xin làm à? Cái vấn đề là rằng không có lời giả khám biệt nó này bây giờ đấy gần nữa. Mấy nó thằng chơi. Thằng chơi ra gì vừa? Thằng chơi bye ra gì vừa? Thằng kia ra. Ngắm ra không bay. Anh du lừa cái lên ra gì vừa? Anh du lừa cái đấy. Du lừa cái à? Thằng chơi bye. Berat ja swear na gần. Này ơi bây giờ đây gera này gửi ấy. Ăn làm cái Bentar. Anu saya lepas awak. Angki yang ada juga. Right. Đây này bus một hari dera nulis pasal sini kan ya. Ay, gari kita nama deh. Kira apa nama?